Bye. Studio Agamina Sorgian. Dineni Gibisanini Radapura dong. Yogi Adityanath'a फैगौ 25 मार्चआव उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन। दिनै पान्जाबनि सा 10 मिनिस्टारफोरा समायखिरा लागोन। दा काश्मीर फाइल सावथुननि लिरगिरि आरो बिथोनगिरि विवेक एन गिहेत्रीआ वाइ केटेगरि सिकिउरिटि मोननो हादों। गुवाहाटी पल्टन बाजाराव सासे बाइक सालायग्राखौ गाग्लोबनायनि थाखाय लाखरुद्दिन आहमेद मुंनि सासे ट्राफिक पुलिसखौ सासपेन्ड खालामदों। जापाननि प्राइम मिनिस्टार फुमियो किशिडाया साननैनि थाखाय भारतसिम दावबायगोन। गहपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सिनाय मोनै गारिनि सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दा काश्मीर फाइल सावथुना 100 कोटिनिबो बारा मुलाम्फा मोननो हादों। गारिगावआव दोलोआरि जिनाहारि खालामग्रा सानै दुथां फाइजुल आली आरो फुना आलीखौ पुलिसआ खाबाय। फैगौ 10 मेनिफ्राय 10 जुननि गेजेराव 22,000 फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होगोन बे बाथ्राखौ बुंथिदों सोलोंथाइ मन्थ्रिया। रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि महरै इउपिपिएल दोलोनिफ्राय रोनगोरा नार्जारिखौ फोसावबाय।